बेलासिनि एसे बेरायलाबायदोंलै आं लोगोफोर एसे गामियावनो न' साखाथियाव बेरायलाबायदों नै एसे कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर एसे लामा गोदान नायलाबायदों आं नै ओरैसो थांबाय माथो लामायालाय दे कमेन्ट खालाम लोगोफोर एसे दसे बेरायलाबायबाय आङो बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनि लाइफआव जायफोरा दंफैयो ओमफ्राय जास्ट ओरैनो नोंथांमोनजों दिनैहाय जेबो आं भिडिअ लाबोनाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला आं जेरावबो थांनाय जायाखिसै आरोना दिनै गोबां लोगोफोर फैदोंमोन न'आवहाय जोंनाव आलासिफोर ओमफ्राय थांनाय जायाखिसै जेरावबो भिडिअबो लाहैनाय जायाखिसै आरोना ओमफ्राय नै बेबायदि बानायबाय लामाखौ नै ओरैसो थांखाबाय आरोना फुरा खासिबारिजोंसो थांबाय नै लामाया आसामालाया ओरैसो थांबाय फुरानो मावगासिनो नै ओइयाव मोनसे बेबायदि बानायदों आरोना आं नोंथांमोननो दिन्थिनि दे बस्था बायदि बस्थानि जाबनायनि बिल्डिं ना मा होननांगौ जाखो बेखौ नै बेयावहाय खालामबाय ओमफ्राय लामायाथ' जिथुनाखि सापागुरिनिफ्राय मालिबिथासिम थांनाय आसामाला लामायाथ' नै ओरैसो फैखाबाय गामि गेजेरजोंसो फुरा फैबाय आरो ओमफ्राय माखासेया ओरै दावखोयोब्ला खैला मैला जानानैहाय मोनहैयोमोन ओमफ्राय दा लामाया ओरैसो फैबाय आरो नै फुरा ओरैसो फैबाय ओरैसो फुरा बारस'बोबाय आरो बेफोर बुस्थुफ्रा मा बुस्थु होननाय थोद बेसेबांबा गोजौ आं एसे दिन्थिलाबायनि दे नायफालांनो हागोन माबा माबि मेचिन दंलाबायसोगारो नै लामा मावग्रा ओमफ्राय कमेन्ट खालामनायला खालामनो हागोन आरो कमेन्ट खालामोबा खालामनो हागोन ओरैनो जास्ट आङो दसे लाइभ होबाय आरोना दिनैहाय जेबो भिडिअ लाबोनाय जायाखिसै आङो मानो होनना बुङोब्ला जोंनावहाय माखासे लोगोफोर दंफैयोमोन आं जेरावबो थांनाय जायाखिसै आरोना बे हिसाबैनो आङो दिनैहाय भिडिअ लाबोनाय जायाखिसै ओमफ्राय कमेन्ट खालामनोब्ला खालामनो हागोन ओरैनो जास्ट दिनै नोंथांमोनजों लाइभ फैबाय आरोना लाइभ होबाय आङो दसे सम दिनैहाय ओमफ्राय नायलांबाय थानो हागोन मा बानायदों मा बानायाखै मोनसे बिल्डिं बानायदों आरो बेयो दैज्लां दिनाव ओरैबायदि गिदिर जायो दैया नै ओमफ्राय नै बेयावहायबो मोनसे बरिं खालामबाय आरो हनै बिराद गोथौ गोथौ रड सोहरदों ओमफ्राय बेबायदि ब्रिज बानायदों आरो नै बेयावहाय बेबायदि बानायदों खख्लिङाबो गोजौआव दंलायखायो बिदि आरो नै सारिथालाना बेसेबांबा बानायोनो बेखौहाय नै मा बानायो मा बानाया आरो दा बिदि बादि ओमफ्राय नै बेयावबो ब्रिज बानायगासिनो 106 जन हेल' लोगोफोर एसे कमेन्ट खालामनो हागोन दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय बेलासिनि ओरैनो थाबायलाबायदों दे लोगोफोर एसे जास्ट दसे आं दिन्थिनि दे मा दं मा गैया मा जाद बानायदों कमेन्टखौ फरायगोन दे र' नै बेयावहाय बरिं खालामखांबाय आरो ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे नै ओरैनो फैदों फुरा गामि गेजेरजोंसो फैखादों ओमफ्राय राकि नार्जारि ब्लग होनदोंनो हाय फ्रेन्ड्स मा खबर मोजां खबरा मोजां दै ओरैनो जास्ट नोंथांमोनजों लाइभ फैदों दसे ओरैनो न' साखाथियावहाय आरोना मानो होनना बुङोब्ला दिनैहाय जेबो भिडिअ लाबोनाय जायाखै आङो ओरैनो नोंथांमोनजोंहाय दसे रायज्लायनो होननानैसो लाइभआव फैदों आरोना ओमफ्राय ओरैनो आसामालानि जिथुनाखि ब्रिज गोदान बानायगासिनो दङ बेयावहायनो आं जास्ट दसे नायफैदों आरोना ओमफ्राय नैबे बुस्थुखौ मानो एथ' बस्था जाबदों होननानैहाय आं सानबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आं दा नायफैबाय
माबा हा टेक्स खालामोसो बेबायदि जाबदों जाहैदों 2 थाला जाजेनबाय ओमफ्राय गोजौआव जाबबावगोन नामाथाय आं एसे मोजां दिन्थिनि दे नोंथांमोननो नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन आरो ना आं दिन्थिनि दे खख्लेङा सालु जाबायनो नाय बेबायदि आरोखि मा बुस्थु आरोखि अयथासार गोजौआवबो गाखोजाया सिरियानो गैया बानायाखै नै बिदि आरो होद आरो ह बेखौहाय गोजौआवसो दोनहरो ना मायो जाखोथाय हाखौ मावगासिनो दं आरो बेबायदि अयथासार 2 थाला जाजेनबाय आं दिन्थिनि दे नै ओरैहाय 1 थाला 2 थाला जाजेनबाय ना नै आं गोजौआवसो गाखोलांनो लुबैदोंमोन बिदि बायदि आरो ओमफ्राय लामाया नै ओरैनो फैदों आरो गेजेरजों फैखाबाय कमेन्ट खालामलायदे लोगोफोर बयबो एसे आयै दाउसेना हनै बिरलांबाय है नै बा गोथाव जागौमोनलै इयो हांसो सिलारिया अलंबार बसुमतारी दानो बिदि मा होनदों दंगासिनो आदा ना दानो बिदि दांगासिनो औलै एसे लाइभ होलाबायदों आरो सेंग्राफोर लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन दे जेबो भिडिअ लाबोनाय जायाखिसै आं दिनैहाय ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय लाइभ होबाय आरो ना ओमफ्राय कमेन्ट खालामदो एसे माबाफोर सोंनो गोनां दंब्ला खालामनो सोंहरनो हागोन आरो मिसिं दावराव जाबायलै ओरैहाय एसे नै बिदि बस्थानि होजोब्बाय आरो होस गाखोग्रा नै आयु बेयावहाय सिङाव गावलायनायाव देन्जार जागोनलै इयो सुथिबो हो फुरा गुलि बारुद फायरिं खरिबार बाहाल हबो यार ना खयथाला बानाबो हा खयथाला बानाबो सिरिबानो थाजोबखायो मावग्राफ्रा एफा गिदिर जइस नै फुरा होजोंहायनि बांखार बायदिल' नुबाय माथो थोद मोजां आदा अरजाया बिदिनो लाइभ होनायनि सम औरा लाइभ होनांगौलै सम बिदिनो दसे बेरायलाबायदोंलै आं न' साखाथियाव ओमफ्राय एसे माबा माबि हरै दिन्थिलाबायनोसै आङो थाबाय थानो बायोलै जायगा दाबसेयाव कमेन्ट खालामलायदो एसे लोगोफोर मबाइल स्क्रिनावबो बारा नायनानै थाबाय जायालै नङाब्ला बबेबा सौथुगोन मा बुस्थुलै बेफोरलाय मिस्थ्रिफोर थाग्रा न' नै बियो बा सिरि बिदि गोजानो मिस्थ्रिफोर थाग्रा न'आ बेयाव ओंखाम सङो होनदां नै बेयावबो ओंखाम संग्रा न' बेयावनो थायो आरो मिस्थ्रिफ्रा ला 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 आयै दाउब'आ हनै होस बरियाल' बिरखादों नै आयै बिरलांनाय हांसो सिलारि जुमबोला मोजां नुवालै बेलासिनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै ओरैनो जास्ट लाइभ फैबाय आङो नोंथांमोनजों कमेन्ट खालामदो दे दसे नोंथांमोनजोंहाय दसे लाइभ थानो लुबैनानै फैबाय आरो ना ओरैनो खामसावसाव दुगैनायबो जाखायाखै आं नै उन्दुनानै सिखारनानै मानो होनब्ला लोगो सासे फैदोंमोन नालाय बेबो ओरैबायदि उन्दुबाय सानैबो उन्दुबाय दिनैहाय जा सिखारनानैल' फैबाय आङो ओरैनो खामसावसावनो आरो ना ओरैहाय नै आं बेयावनो ना गावफैयोमोन दै बे दैयावनो ओरैबायदि ना मोनखायो नैबे दैयावहाय ना गावफैयोब्ला खुसिया बामि जेला अखा हानानै दै जावरियोना बे समावहाय ना गावफैनांगौ बेयावहाय ओरैबायदि दावखोयो नाया नैबेयावहाय नास्रायफ्राथ' एभेलेबेल ओमफ्राय दा नायानो गैला मानो होनना बुङोब्ला बेयावबो मानसि थाबायना हनै बिसोरबो बोखानो जासै दा बिदि आरोना नै खेबसे नैबेयावनो गिदिर मोनलांदों आं ना मागुरबो दावखोयो मानो होनना बुङोब्ला
नै बेयावहाय मोनसे जोबोद गिदिर फुख्रि दङ दै आं दिन्थिनि दे एसे नायनानै लानो हागोन आयै आंना आथिङा माथो हाद्रि नांजोबबाय एसे गासोमनाङासैसो माथो दिला दै दाउ खिसो गाबलाबायबाय नै ह ह ह ओइ लोगोफोर दसे थाफालां दे लाइभआवहाय ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय दे ह ह ह माथो गोथौथारलै दैयाबो होद आं दैखौ एसे दिन्थिनोलै पुरस्कारल'खा नै बेयावनो ना गावोमोन आं ओरैबायदि ना मोनोना बेयावहाय ओमफ्राय दा एसे नाया गैथ'ले आरोना नै बेयावहाय फुरा ना मोनखायो आयदै साम'सो नोगोद दं नै खननासो लांथावथावलै बाल साम' दङ नै साम' दंलाबायथ' आइया दा मोनायाव गावफैनांगौसो जाखो ना माखो आंलाय एसे नाखौलाय माथो रावबो कमेन्ट खालामथारा रा लोगोफोर कमेन्ट खालाम दे हैद आं इन्टारेस्ट मोनलाय लाङालै बिदिला एसे कमेन्ट खालाम दे लोगोफोर है खानाया दै फिसिफ्रांलायबाय आङो एसे मोजाङानो जाखायाखै नै एकदमबारे नै बेयावनो दङ दै नै बेजों दावखोयो ओमफ्राय नै ओरैहाय नाला दं नालाय बे दंग'निफ्राय ओरै फैनानै नैबेजोंहाय नाला दङ दै नैबेजोंहाय हा बेजों दावखोबाय दा नाया नै ओरैहाय मोनसे जावफ्लंनानै होनाय दं आरो बेजोंनो दावखोजोबो नाया बथ' अयथासार ना दङ सयथिबो नै बेजों दावखोयो होद बेलाय नै बेजों दावखोयो बेलाय ओरै थांबाय दा बियो ओमफ्राय बियो बैयाव फुख्रियाव थांबाय आरोना ओरैबायदि गिदिर फुख्रि दं बेयाव अयथासार नास्राय बामि खुसिया दङलै बेयाव नै सयथिबो नायलाय नै लोगोफोर बेयाव मामुलि ना दं बेयाव थोद नै अयथासार ना दंखायो बेनि थाखायनो बेयाव नोगोद ना मोनो आरोना नै मामुलि ना गैया बेयावहाय हा नै आं इयावनो गावफैगोन दे र' एसे उनावहाय दा मैयाफोर गावफैगौमोन आं मानो होनब्ला टर्चआनो बेटारि गैयामोन नालाय आंना टर्च बेटारि गैयिनि थाखाय आं गावफैनो मोनाखै आरोना र' एबार गावफैगोन आं कमेन्टआनो होथाराखिसैलै रावबो अयथासार ना दं बेयावहाय नै नायदो बेथ' खैला मैलाजों थांग्रा लामा जाहैबाय बियो गारि सालाय खावलाबायगासिनो दङ मानसिफ्रा हाब जेथ्थ' हा गाज्रिखौ बेयावसो गारलाबायनानै दोनफैदों माथो बिसोरो रैसुमै ब्रह्म हेल' फ्रेन्डस हेल' फ्रेन्डस रैसुमै ब्रह्म ओरैनो जास्ट लाइभआव फैदों आरोना आङो रैसुमै बाहागि ओमफ्राय जास्ट दिनैनि दिनाव भिडिअ जेबो लाबोआखिसै आङो ओरैनो नोंथांमोनजों जास्ट बेलासिनि ओरैनो लाइभआव फैबाय आरोना मारै दं रैसुमै मोजां दा खबर सबर ने ओमफ्राय सोर सोर फैदों कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर कमेन्टआनो होथाराखै आरोना ओमफ्राय बेहाय जेबो इम्परटेन्ट भिडिअखौनो लाबोनाय जाखायाखिसै आङो जेरावबो थांखायाखिसै लोगो सासे फैबाय ओमफ्राय जोंनावहाय उन्दुबाय ओमफ्राय सानैबो ओरैबायदि उन्दुबाय मोखां सुवाखै आं नै दाबो ओरैनो मानसि सिखारनानै जास्ट नोंथांमोनजों आरोना मोजां आंहाबो अके थेंकिउ रैसुमै मा ओंख्रि जानाय दिनैलाय ओरैनो न' साखाथियावहायसो बेरायलाबायदों आङो बेलासिनि गोजोननाय बयजोंबो ओरैनो जास्ट रायज्लायहरनो होननानै आरोना ओमफ्राय नायलांनो हागोन नैबेनो लकेसना बे जायगायावनो दं आङो टमेट' ना अके मोजांखाना टमेट' नायाबो अके रैसुमै नायगोन दे आं नायखायो आं बयनिखौबो नायो दै भिडिअ'फोरखौहाय मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव सापर्ट होलायाबालाय सोरथो होनो नङा होमबा आंना न'आवहाय नोगोद नेट प्रब्लेम जायोलै बेनि थाखायनो आङो न'आवहाय लाइभ होनो हाया टावारालाय हनै बैयावनो हनै बेनो नै नुदों दा नै आं जुम होदों ओमफ्राय जोंनिया बैयावनो आरो बारा गोजान नङा ओमफ्राय
सरिकथाय टावारानो नांहैया फाग्लासो जोंनावहाय बिदि आरोखि नोगोद प्रब्लेम जाहैयो जोंनावहाय नेटनि दा बेखायनो एसे टावार खाथियावसो फैनानै लाइभ होलाबायो आरो आं ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय दे कमेन्ट खालामला एसे सोरबा सोरबा गोदान गोदान फैदोंला एसे लाइभआवहाय कमेन्ट फरायनोहाय एसे इन्टारेस्टेड मोनदों आरो ना आं लामा थाबायनि दे गाजोल गुजोल दंलाबायोलै मानो होनब्ला इयाव कम्पानि मावदों मबाइल स्क्रिनाव नायनानै थाबायनानै अबावबा गाजोलफ्राव गाब्र'ला आथिङाव हाबगोन ओइनै मावगासिनो दङ दा नै कम्पानि आं नोंनिखौ नायबाय थायो स' माच थेंक इउ स' माच नायबाय थानायनि थाखाय आरोना आंबो नायबाय थागोन नोंथांमोननिखौहाय आरोना हगारब्लानो जों गावजों गाव सापर्ट होलायनायानो मोजां आरोना दा गोजोननाय मोन्दों रैसुमै बाहागि दे आंनि लाइभआवहाय जयेन जाफैनो थाखाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय नोंनिसिम कमेन्ट खालामनो हागोन दे आं एसे बेरायलाबायनि थाबायलाबायनि आं बेक केमेरा होनि दे नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन दे एसे मबाइलाव नायनानै थाबायला एसे उसुबिदा जायो दे नै ओरैहायसो बानायखाबाय लामाया नै ओरैसो थांखासिगोन फुरा मावलांबाय नै ओरैसो लामाया हाल्ल' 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 कटर कटर होद फाग्लासो नामाब्रा सिमालाय के महाजन ঠান্ডা झाप मारि दे पूरा ঠান্ডা अच्छा मिस्ट्रिफोर बेयावनो मावो आरोना কি সবজি আজকে বিলাহি আলু বাগনা আচ্ছা বাড়ি কোথায় দাদা আমার বাড়ি হল গোয়ালপাড়া আচ্ছা লক্ষ্মীপুর একবার চলে গেছে গোয়ালপাড়া তোমাদের এই গোয়ালপাড়া কৃষ্ণাই আর মাঠিয়া রংজেং চলে গেছে আমি মাঠিয়া গম পাই না গোয়ালপাড়া এইবেলাল মাটি আপনার মাঠিয়া আর আগিয়া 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 কৃষ্ণাই দুধনই কৃষ্ণাই রাস্তা সব গেছে মই আগিয়া কৃষ্ণাই দুধরা গুয়াহাটি ছয়গাঁও বকো ডাইরেক্ট গুয়াহাটি যাই পায় আর এইবেলা হল আপনার মাটিয়া হই গোয়ালপাড়া হই ডুবাপাড়া ঢাকাই দল বাটিয়া তারপিছত আপনি ভালে আহিবার আকো দুধনই বড়িয়া আমি একবার যাম র তোমাদের আমার কাছে এইফালে গোয়ালপাড়া হ্যাঁ বড়িয়া সেই জায়গা বিশাল ভালো জায়গা রে माने ओरै बेरायलाबायहैबाय आरो ना आंबो गोबां जायगायाव गवालपारायावहाय दा गवालपारानि नै आरो ओमफ्राय लोगो मोनलायफैदों बियो जों खाथियाव न'थ' नङा लामा मावगासिनो दं आरो ना एसे कमेन्ट खालामनो हागोन दादा ইয়াত কয়জন লেবার আছে আমার একটা আছে আপনার দুইটা মুহুরি আর কি আর লেবার আছে 15টা 13টা না 13টা ও আচ্ছা আচ্ছা ওই ব্রিজটো কয়দিন মান কয় বছৰৰ পিছত শেষ হ'ব এইটো 3 বছৰৰ কথা শুনা পাই আছো 3 বছৰৰ মাজতে হ'ব লাগে না হ'ব লাগে नै बेयाव ব্রিজ मावगासिनो आरो ना जोबोद गिदिरनो दा बिराद मोजां जासिगोन आरो लामाया ओरैबायदि गिदिर दा नै बेबायदि बुरनानै दोनबाय आरो बिसोरो ইয়াত মাছ পাইতো দুনিয়া মাছ পায় মারিয়া খায় না আমার কি কয় আপনার ই জাল আছে কি কয় এই বিলাই আচ্ছা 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 হ মেললা না নুবাই दा खोनाखाबाय दा ওইটা আর রাতি থিরদিয়া মারিবা লাগে টর্চ লাইট লইয়া বামি মাছ ওলাই আর যখন ইটু পানিটা বাড়িব না তখন মারিয়া খাবো আরামসে नै बिदि आरो पुरा दङ थागौ दादा हा एसे रायलायलाबायबाय आङो रोंलायलाङाबोलै सालायलाङा आंनिया सालायफ्रानो थाबथालायलाङो ओरै थांजानायलै हाद्रि गोजाथार बेलासिनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय गुड इभिनिं दे बयबो कमेन्ट खालामदो दाने आं लामा थाबायनि दे नै ओमफ्राय बेयाव मोनसे माबा दंबावोलै बेयावबो अयथासार ना मोनो नोगोद ना इसोर बोयै बोयै जासिगोन आरो ना मानो होनना बुङोब्ला जायगायावनो थाबाय नालाय
मालाबाबो ओंखाम गोजा जानाय नङा आरो बिसोरो नै दैयानो बेयावनो थार अयथासार ना मोनो ओमफ्राय आंथ' गैयाब्लाबो 3 घन्टासो गावबायथाय जाबाय आरो आं 3 घन्टा बा 2 घन्टा 3 घन्टा बा 4 घन्टा गावबायथाय खबाइफा मोननो नागिरो माबा दाउसेनबो मोनबावोसो दाउखि नै बिदि नोलोआवनो थायो दाउखिया अयथासार दाउखि ओमफ्राय नायाथ' बिराद मोजां मोजां मोनो आरोना बामि ओमफ्राय बांद्राय गिदिर गैला दे बामिया मानैजो माथाम माब्रैजों फवाफा जानाय मालाबा मालाबा खाफालाव दङब्ला माफानो फवाफा जानायनि मोनथोङो आरो नै ओरै थांबाय खैला मैला नै बे दैयावबो अयथासार ना मोनो दे आं दिन्थिहरनि नै बे दै फुरा ना दं बेयावबो नै बेलाय नै ओरै थाथेजोब्बायलै नै अयथासार नै ओरैहाय नैबे दै गोजा दे ओरैहाय थांनांगौ गावलां नै फुरा ना मोनो दाउखि मोनो गुरग'आव हांगासिनो दं नै दाउखिया ओइयावबो दाउब' गोरान जमगासिनो दं हनै ना होद ओमफ्राय आंनिखौबो थाब 1K खालामना होदो अके रैसुमै जागोन दे थेंक इउ आं नायबाय थागोन दे खुनु टेनसन गैया दे रैसुमै दे भिडिअखौ बानायनानै होबाय थादे बानो नाङा दे मालाबाबो बानो नाङा भिउ जाया होननानै सोरबा बायदिया नारभास मोनो बानायनो बायोना नांगौबा 3 4ल' नायदों थेवबो भिडिअखौ बानायनानै होबाय थादे बिदि बानायनानै भिउ जायाला माने गोसोआवहाय इन्टारेस्ट मोना आरोना बानायनो बायो थेवबो भिडिअखौहाय बानायनानै होबाय था दामफार फैगौलै हनै बाससो दामफार ओंखायनो आंनाबो जेथ' हिनजावफोर गोजानो सेल्फ हेल्पनि माखासे अनसाय बिथांखिनि मालाय फैसा मोनलागोनलै नोंथां मालाय सोरनि ग्रुपआ सेलेक्ट जादों बिथांमोना दिनैहायबो थांदों नोंदां आंलाय माखासे दहाय थांनायखाय बै माबा अमृत बिरसा आन्दलननि माबा दंफां गायनायनिसो फैसा हाबगोन नामा मोनगोन नामा सानदोंमोन आरो ओमफ्राय दा सेल्फ हेल्पनि हिनजावफोरसो थांगासिनो दं आरो ला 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 एसे गोलाव लाइभ होलांनोसै आङो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय भिडिअखौ बानायनो दाबा दे जिथुनाखि रैसुमै भिडिअखौ बानायबाय थानांगौ जाबाय बानायबाय था होमबानो सानसे साक्सेसफुल जाहैगोन आरोना नोंथां बयबो बानायनो बालायलाङो भिउ जायाला होमब्लाबो बानायनानै होनांगौ आरो सोरबा बायदिया भिउ जानानै बानायनो बायो ओमफ्राय बिदि दोननो नाङा आरो बानायबाय थानांगौ हाथायासो हाथाया गय जानानै माबाबायमोनलै दा एसे कमेन्ट खालामग्रा दे लोगोफोर माथो सासेल'सैलाय थांजोबलायबाय सासेलै संसारा होद गारि दाब्रायबोगौलै खुनु बिसास गैयालै बिदि गारि थैथारानो दाब्रायबोबावदों नै ओरैनोबा मैया दलां गोदान ब्रिज गोदान अपेनिं खालामबाय सासे गांलाब थाना हेला जेनलायबाय मैयासो अपेनिं खालामबाय ब्रिज गोदान बेयावनो हेला जेनलायबाय सासे मैया उगुरिनि राभानो खोनानो मोनदों राभानो ओंखायनो लामायाव थाबायब्लाथाय खुब साबधान थाबायनांगौ आरोना गावखौ गारि सालायनायब्लाबो माब्लाबो नोंलाय मोजां साननो हागौ आरोना मोजां सालायगोन नाथायब्ला बबेनिफ्राय दे सोर मोद्ला मोद्लि सालायबोनानै सौदेरफैगोन खुनु बेखौबो हमदांनो हानाय नङा आरो दा बेखायनो एसे साबधाना मोजां आरो गावनो ओरैहाय माबा बिबोनांफोरखौसो लोगो मोनफैलायबाय आं नै ग्रोबनो नै माथो मालाथो फैफिना नोंलाय ए माथो ड्रेस जाखोलै पान्जाबिसो बिबोनां बियो कलेज फरायनो थाफैदों आंनि बिबोनां लाइभसो होदों आं लाइभसो होगासिनो बबेयाव थांनाय फिथिया थांफिनबाय ए हाल्ला फिसाया फन हरबाय थायोरा जोंनावहाय
हमफ्रा आं हमला हमला रायलायहरना फाग्लासो मानसियानो नैयाव थाफैदों बिबोनांफोर माने आंनि बिखुनजो असेनि फंबायनि फिसाजो जाहैबाय बिबोनाङा जाहैबाय आंबो दोनथ'बाय दे आदा अके दे थेंक इउ औ थेंक इउ रैसुमै दोनथ'दो दे बयहाबो खामानि थायोना दाथ' आरो खामानि मावनायनि टाइम जाबाय नङा होमबा खामानि मावदो ओमफ्राय टाइमाबो जाबाय नै खामानि मावनायनि ओमफ्राय गावबा गाव खामानिखौ मावदो भिडिअ'फोरखौ बानायबाय थानानै हो मानसि सानै साथामल' दंलाबो ओरैनो इन्ट्रेस्टनि लामा एरनायनि लाइभआव थालांनोसै आङो ना होद गारि फैगौलै अयथासारनो बिब'जोंबो खारबोगासिनो नै खेला खालामजायालै लामायावहाय लामाजों होनानै थाबायलांनोसै आं नै ओरैबो बारायदेरबाय दे लामाखौ नै ओरैनो ला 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 दंफां लाइफांसिना गाम्बारिया दानख्लायजोब्बाय नै लानथ' गोजासै बेयावबो गिदिर गिदिर जाबाय नै फासफुट फ्लाय गलाय जाबाय नै बे थालिरा खामानि गैथारखालै बिगर गिदिर गिदिरल' ओमफ्राय दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे दसे खोमसिथारलै थाबायबाय आङो नै खोमसिलाबो ओरैनो जास्ट लामायावहाय साब्रै साबा दङलै कमेन्ट खालामनो हायो गोसोबा लामा थाबायनाय नालाय मोजां नुखासै केमेराया हुगारनि एसे बाला नांबाय सान हाबसै जाबाय नालाय दा बेखायनो आरोना मोजां नुवाखिसै नै बेयाव थोबा ओरैनो थु मासदिनि गोथैयानो सिगिदों सोंलायदों आङो नै बेयाव आनैमोन दं नालाय गोथै सानै नै गोथैया सानै दङ आनैमोन आमाइ आनैमोन ओमफ्राय ओरै गय खलथा मोखाङावनो ज्राव गोलैना होदेरनायाबोलै नैबेयाव आंसो बाददावलायदों फाग्लासो नैयाव आमाइ आनैमोन दं सानै लामायाव थु आंसो बादावलायदों मा गोथैखौलाय गिखां हरलाबो बोजों थांनानै थाहैनो हाखायो नै बेयावनो जोंनि गसपेलनि आर्टिस्ट मेरि बाग्लारि बाजैनि न' बियो ओमफ्राय फिसायाबोथ' आर्टिस्टखा जोंनिनो सारबोमोन अनिल नार्जारि सार अनिल नार्जारि इंलिस टिचारमोन जोंनि इंलिस लायोमोन एम इ स्कुलावहाय ओमफ्राय नैबेयावबो मोनसे ब्रिज जाबाय आरोना नै बेयावबो बानायबाय ब्रिजआ मा एफा गुसुं जाखो बेलाय ना मा बैथाय आं बुजिनो मोनलाय लाङासै बेखौहाय ओरैबायदि गुसुंल' नै ओमफ्राय ना गोलाव बानायगोन ना मागोन बिबा आं बुजिनो मोनलाय लाङासै बारा खामानिखौथ' मावदों सिंनिफ्राय दाबायनायाथ' एसे मुसलुनानै जादों ओमफ्रायथ' नैबेखौसो मा एफा गुसुं बानायखो ना फोलावगोन ना मागोन ना माब्रै आं बारा मोनलाय लाङासै इन्जिनियारफ्राबा माजान एस्टिमेट खालामदों बेखौबा सोर मा बुंनो हाबावनो मावनायाथ' बरहान मोननानै मावदों दाखालिहाय लोगोखौ नुदों आं बरहान आं मावदों होनदों बिथाङा मावदोंबो जानो हागौ गावनो मावदोंनो मावनायालाय जिर'सो जाबाय माथो जारलालै सेसखालै संसारा थांजोबथ'लायबाय नै दा सासेसो फैफिनालाय इयो लाइफआव मोनालायखाबाय गो स्ल' लाहे लाहे गारि फैबाय नै स्ल' वर्क इन प्रग्रेस ला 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 नै बेयावहाय एसे गोलाव बानायनाय जादों नै बियो एसे गोलाव दै ओमफ्राय बेयो हरै अयथासार गुसुं जादों दै बानायनाया नै बेयो ब्रिजआ एसे गोलाव जादों नै फुरानानिफ्राय लावसिन आरो फुरानानिया एसे सेबसिनमोन ओमफ्राय दा नैबेखौहाय एसे गोलावसिन नुनो मोनबाय आङो नै फुराना ओमफ्राय नै बैसो मा एफा गुसुंथाय ब्रिजआ
बेला हले जथेस्थ' गोलाव जाबाय नै ओमफ्राय बे मोनसेयाबा मा गुसुं बानायदों ना माबा साइसनि बानायगोन खोमा आं माने हमनो हालाय लाङासै इन्जिनियारफ्राबो माजार माबा खालामदों गावसोर मिथिसिगौ इयो जास्ट माने आंनि मेगनावलाय आं गुसुं नुदों आरो बयबो नुदों बयनिबो मेगनाव खिन्थु बोरैबा साइज खालामनानै फोलावो ना मायो बिबा एसे लोगोफोर लामा थाबायदोंलै आं ओरैनो जास्ट दिनैहाय जेबो भिडिअ बानायनाय जायाखिसै आं लोगोफोर ओरैनो जास्ट लाइभआवहाय फैबाय लामा थाबायनायजों लोगोसे अयथासार नैबेयावबो दैयाव ओरैबायदि ना मोनखायो बे दंगआवबो दाथ' दा दैयानो गैला नै जोब्बाय आरो नैबेयावबो मोनो दैया रानबाय बियो दा आं बारा गोजान लाइभ होनाय नंला दै नै बैसिमल' लाइभ होनोसै आङो दिनैथ' भिडिअ लाबोनाय जाखानाय नंला आं न'आव बिराद मोजां लाइभ होबाय थागौ नेट प्रब्लेम ना बेनि थाखायनो आं होनाय जाया सिगां कमेन्टआनो फैथाराखै हरलायाखिसै हनै ओरै मडेल कलेज जानानै फैबाय लामा मडेल कलेजआ बैयावनो दै खाथियावनो मडेल कलेजआ ओमफ्राय नै जोंनि जायगाया बेयावनोसै आरोखि ना नैबेयाव मडेल कलेज जाबाय ओमफ्राय नैबेयावहाय हरैजाय जोंनि न' जाहैबाय खाथियावनो डेभेलप जाबाय मथा मथि मामुलि नंले जोंनि ओरैबो निसिमाजोंबो लामाफ्रा जोंजोबसिगोन ओमफ्राय ओरै भुटान बर्डारावबो मेगा सिटि जानो थांगासिनो दङ ओमफ्राय ओरै मावरि हाजोनि साहाबो भुटानावहाय टाउन जागासिनो दङ काबेटारिं ना मा टाउन होनो बिदि आरो मथा मथि जौगागासिनो दङ जोंनि निसिमा हालामावबो जौगानांगौ मथा मथि ओमफ्राय आङो बेखौनो सानो जाहैबाय जोंनिया मानसिफ्रा गावजों गाव पलिटिकेल बेकग्राउन्डखौ लानानै गावजों गाव फुरा कन्ट्रभारसि जालायबाय थायो गावजों गाव मा मोनदों आङो बिदि गावजों गाव कन्ट्रभारसि जालायबाय थानोबा गाव जे अबे दोलोखौ मोजां मोनो बेखौहाय सिरि मोजां मोननानै थाबाय थाब्लानो जायो ओमफ्राय जेब्ला भट फैयो इलेक्सन फैयो जाय जेखौ मोजां मोननाय दोलो बेयाव दप होना होबानो जायो गावजों गाव नांलायबाय थायो एकदमबारे उसुबिदा मोनलायलाङो आंनिया बिदिखौहाय आं मोननैबो पार्टिखौ बुङाखै रावखौबो मानो होनना बुङोब्ला मोनसेखौ एसे बुंब्ला पलिटिकेल बेकग्राउन्डनि खोथा बुंबाथाय सोरनावबा थ्रोब सोरनावबा खें नांखायो बाखायो आङो बुंनोनो आंनिया बेनोल' इउटुबार हिसाबै खुनु पार्टि फिलिंस गैया मोनफ्रोमबो प्रग्रामाव जाया मानो आङो थांगोन देखायनो नाजागोन श' खालामनो नाजागोन आरो बेल' आरोना खुनु पार्टिखौ मुगैनाय गैया आंनिया जाय जेखौ मोजां मोनो बेयाव ओमफ्राय सानो आरो जिखुनु लाइभसो होदों आमायसो सिगांसो ओमफ्राय बेनो आरो जिथुनाखि जेखिजाया सरखारानो फैया मानो जौगानाय नांगौ आरोखि आङो जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ मथा मथि डेभेलपनि खामानि मावनांगौ डेभेलपमेन्टनि लामा दालां जाम्फै कलेज बेफोरबायदिनो गोबां बेबायदिनो भेन्सार स्कुलफोरखौहाय सरखारि खालामनानै होनांगौ नायबिजिरनांगौ बबे गायग्रा हायाव दै हाबा बेफोरखौ माबा मोनसे स्लुइस गेट होनायनि लामा खालामनांगौ बेफोरबायदि आरो बबे खनाजों लामाफ्रा माबायदि जानानै दं बेफोरखौ नायबिजिरनांगौ बेफोरबायदि आरो गोबां जौगानायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेखिजाया सरखारानो फैया मानो दा बेबायदि आरोखि ना बा दुखुनांथावनि बाथ्रा जोंनि बर'नि हान्जाखौहाय आं गावखौनो गाव दुखु मोनो जोङो खौसे जानो हायोब्ला बिराद मोजां जोङो बर'आनो आरामसे खौसे जानो हायोब्ला सेनजा जेरैहाय गोबांजों सटनोब्ला सिफायनो हायाना थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिया खौसे जानानै सरखार दानो हायोब्ला बिराद मोजां आरोखि साननो थाङोब्ला जोङो गावजों गाव गावनानैहाय एसेल'खा एसेल'खा बेनो थुब्ला गावनानै गावजों गाव नांलायबावबायसो ओरैबो मेजरिटि लाबाय ओरैबो मेजरिटि लाबाय बिदियाव सरखार दानो हायो हनै ओमफ्राय
जेबो जाया माथो ओंखायनो ज' जोंनि बर'नि गेजेरावनो डन सरखार दानो हायोब्ला मोजां मोनगौ आरोखि आंनिलाय बेसो जिम्बि अफिसियेल सोरलै बेलाय जारलालै सैमा अरनो नागिरलाबायथारो ओमफ्राय नोम्मायसो बुखा होद माबा माबिसो होनफ्रांलायलांबायलै आंनिया आं आरो पलिटिकेलनि मानिबाथाय लाबोनो बायो होद मोजां नुवाखिसै नै केमेरायाबो मोनाबायना लामा थाबायनायाव बबावबा सौथुलायलाङो लामायाबो गारिया लाइट सावलायफुबाय नै खोमसि आन्धाखार जाबाय आरोना दसे ज्रोम लाइभआव थाबाय आं कुटर फैद' नोंखौ लांनानै सामब्राम गुफुर होलाय गोजा होलाय होनानै संना जाहैनायलै आं JDMB अफिसियेल लाइक डन सैमा बेदर जायोना जा हनै मोजांथार माथो कुटे हास JDMB अफिसियेल सैमा बेदर जागोन नामा नागालेण्डफ्राव जोंबायदि दाम गैयि आलासिफ्रा सैमा बेदर मोनजाबावनाय नङा दामि आलासिफ्रासो सैमा बेदर मोनजायो थिग बेबायदिनो जेरै सावथालफोरनाव आलासि जाहैयोब्ला दाम गैयिफ्रा अमा बेदर मोनजाबोगोन दामि आलासिफ्रा एन्जर बेदर दरसे गोरानब्लाबो मोनजाबोगोन आरोना दा बेखायनो नागालेण्ड बायदिफ्रावबो सैमा बेदरा दामि जों ओरैसो से आं बेखौ जाया होनलायथिनो आरो सैमा बेदरखौ मोनामो दा सं होनलायथिगोन खिन्थु जानो रोंला गोथाव दे सैमा बेदरा रस दङ सिं सानायबो खारोनो सियालाबो नै लामाया गुवार बानायदेरबाय आरोना जाजायोलै आदा जानांगौ गोथावरा नागालेण्ड बायदिफ्राव जाब जुब आलासिफ्रा सैमा बेदर मोनजाबावनाय नङा जायहा दामि आलासि बिथांमोनासो मोनजाबोगोन सैमा बेदर नागालेण्डआव डिमापुर हरै नागालेण्डफोरजों मालाबा थांब्लानो जाबाय ब्रादार आलफ्रेडआबो भिडिअ होदोंना सैमा बेदर फानलायनायनि बस्थानो बेबायदि आरोखि ना बेलासिनि रैरुब सानाबो हाबबाय ओरैनो जास्ट बेसे गोलाव थाङो आं होनायखानायसैलै लाइफआनो सोर बोरै मोसौ मोसा लायबाय लामायाव गारिफ्रा ब्लाव जोंबाय लाइट सावलाबायबाय आंखौलाय नुखाले नै मोजां नुखाले गारिनि लाइटजोंसो नुदों हनै मोदानबायना गारिया मोखाङावहाय खेला खालामजाया ओरैनोबा मैयाहाय दालां गोदान फोथारबाय मैयानो दा सासे गोलांजेनबाय नुवाखै दामफारफ्रा दालां फोथारनायाव मैया गोलांजेनबायनो सासे बाइकजों एक्सिडेन्ट जानानै जारलालै लामाफ्राव एसे नायनानै थाबायनांगौ स्करपिय' लोगोफोर आं लाइभखौ दोननोसै दे दसे थानानै नेटआबो प्रब्लेम जाहैखासिगोन आंना नेट पेकआलाय एभेलेबेल मा खालामनो जोंना ओमफ्राय कारेन्ट पस्टआ ओरैबायदि मोजां गायबाय नै मोननैजोंबो साइडजों गायबाय नैबेजोंबो गायबाय ओमफ्राय नैबेजोंबो गायबाय बे सिगांनि फुरानाखौहाय होनाय नंला आरोना नै दा गोदान गायजोब्बाय नै मोननैबो लाइटजों होखाबाय नै ओरैबायदि मोजां जाखासिगोन हेभि लाइटआबो अयथासार गोजौ हनै पस्टआबो मोजां दाख्लायबाय लहानि गोजा पस्टआ माने सिगांनियाला हले नैबेला हले मा एसे रिस्कि जायोमोन दै नैबे 11,000 भल्टेजआबो जनानै हावग्लायलाबायनानै थायोमोन खेबसेबो नैबेयावहाय लावखारा जाम्बा दब ओमफ्राय मोसौआ गास'नानैहाय माबाया गोलैनानै थानानै मोसौआनो दो थादों मासे आरो लावखारा बेखौनो मोसौखौ एरखानायसैमोन मोसौखौ एरबाथ' मानसियाबो बोनानै थैबायमोन नै बेयावनो जनानै गोलैनानै थादोंमोन नैबे 11,000 भल्टेजआनो ओरैहाय मोसौ होयननायाव ओरै गारि फैबावलायबाय नै
अयथासार गारियानो गारि दामफार गोजा आरो मोनसेबाव नै बब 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 भारा मोसौ लाबोबाय ओइ सामाय फैमाय ए मोसौ लाबोबाय दामब्रा ना दामब्रि ए गाइखेर मोनो ने ए हो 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 बेनो जोंनि गामि दै लोगोफोर ओमफ्राय आं दोननायसै दे लोगोफोर लायबा मोनाखाबायबो बाय बायसै सानै दंबावोमोन।